मा जाबाय थायोब्रा एफा आथुर लिंहरलायनायलाय है जायालै बिसोरजोंबो एफा थाबनो थांला आंनो बोरमाया बोरै आंनो गोख्रै लाबो नङाबा जाजोबगोन सब्सक्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै आसाफोर बोरमा मासे हैनो होननायालाय हैगोना हैलाब्रा थै घन्टा दरखार गैया बिजामाफोरनो बोरमा हैनाय जोङो थै दरखार गैया जाम्बाया मन्थुमारि जाबासो गम लागोनलै बे नोंखौथ' मन्थुमारनांगौथोलै नोंथ' गनाय नङा खोमालै नोंथ' हैथारनांगोनलै जोंखौथ' मन्थुमारि खायाखै र' नोंखौसो मारिदों हैना फै दे आसार बोरमा मासेया नङाबाथ' नोंखौ खैफोद जागोन होनना बुंदोलै थै जाम्बा बेफोरखौनो फोथाय नामाब्रा खोमसि फोथायनायसो बेफोर थै फोथायना लाब गैया बेफोरखौसो नामा गिना लाब गैया थै बागोबाय माथो बाव मा बोरमा बेलाय फैसाया थाइसेबो गैया आंनाव माजों हैनांगौ आंलाय गोदाव सोरावनो थै बालाबो गैया नङा होमबा नारखे मा दरखारनो हैनांगौब्रा ना नै खावला नोंथां हायाबा बोरैबा जागोनदांलै नङा होमबा नोंखौथ' जानथ्र मोन्थ्र मारिना हरखादोलै नोंहा खैफोद जानो हागौलै बेनिखायनो नों हैनाया गाहाम जागोनदांलै थै बे रायखसफोरनो हैबाय नामाब्रा बादि गैया खिनो हायै जाबासो गम लागोनलै बे दा मन्थ्र मारिनाया जाखांनांगौबा नै आसोलफोर बे मोदायफोरखौ ना अजा लाना हमहैनांसिगौलै ना मा होनो आसोलफोर मा हमनो र' दोखो मानजिनांगौ सालाफोरखौ साला अमबा डिस्टार्ब खालामग्रा बे जोंखौ साला लामाफोरावबो बिसोरनि थाखायनो खोमसि जाबानो थांनो गियोब्रा मानसिफोराबो नङा होमबा औलै सालाफोरखौ हमला सिफ्लेजोबनांगौ साला माथो बथलावबो सोयोनो मोदायफोरखौलाय हमनानै बथलाव सोना दोननांगौ सालाफोरखौ हमनानै साला औलै साला थौलै अजा लानानै हमनानै बथलाव सोयैनि ना मा होनो साला डिस्टार्ब खालामग्रा बिसोर जोंखौ हदाय साला बिसोरनि थाखायनो गिबाय थानांगौ जायो हरफोराव लामाफोराव थांनो हाया साला हागोन नालै नोंसोरो मोदायनिसो आदार जाहैयाथ' आइदि हा मा उदैया साबायलै सोरबो उदैया माबा साबायलै मा जाखोबा उदैया साजोब्बायलै नारखो मा जादोंबा नै मा उदै सालाबायखो गोदाव सोरावनो मा जाना फैदोंमोन नोंलाय मा उदै सालाबायखोब्रा खावला मा जाखो आइदिलै उदैया साजोब्बाय मा जाखोथाय नायलाय नारखो नायलाय मा जाखोथाय आङो हामा जामारखोब्रा खावला मा जामारखो नोंलाय उदैया साजोब्बायलै जाला मा जाखोबा आंनिबा मोदाय जानथु मारिना हरनायानो जाबायदांलै बे बोरमाखौ हरा होननायखाय बेनोथ' जाबायदांलै मा उदै सालाबाखोलै खोथाया हले नोंमारगौदांलै खावला सेस नोङो एबार मा जाबावनांगौ दालाय अजा लिंहरनांसिगोन अजा नै नारखो ओइ जोंनाव आलासि जानो फैनाय हलिउडनि एक्टरा बेलाय माथो बिराद खुम्फु रोंगौलाय डेन्जार माथो जादुबो रोंबावलायो बेखौनो लिंहरनाया गाहाम जासिगोन जों नङाबा जानाय नंला बिरनोबो हाबावोसो बे लिंहरदो बेखौनो लिंहरदो औ बेखौ लिंहरनाया थिग जागोन बेखौनो लिंहरमारनांसिगोन जों मिथिगोना नै नोंसोर आंनो बोरमा मासे दानो लाबो नङाबा नोंसोरखौ गासिबखौबो जाजोबगोन आं आंनो दानो बोरमा मासे नांगौ खाथियाव थाजाला मोदैसो हाबबायदांलै बे दा मोदै हाबबाय खोमा बोरै जाबावगोनलै दे थाबनो लिंहरदो अजा मा बलिउडनि एक्टर ना मा होनो थाबनो लिंहरदो जानाय नंला नङाबा आंनो बोरमा नांगौ मासे आंनो बोरमा गोसोम नांगौ आंनो दानो लाबो नङाबा नोंसोरखौ जाजोबगोन आं गासिबो गनाय नङा नोंसोर बेयाव थानायफ्रा मा खावलाय जोंखौनो जानो ओंखारखोलै मोदै हाबबाय बेनाव मोदै थारैनो मोदै हाबबाय जों खागासिगोन जानाय नंला अजा लायनांसिगोन अजा खान्दा खाथियाव थाना जाजागोनबो ओरैनो जोंखौ मोदै जानो नागिरदोंमोन बेनाव मोदै हाबबाय खोमा ओंखारबो खाथियाव थाना आयु गिबायलै आङो खावलाया मा जामारखोलै दे थाबनो लिंहरदो अजाया आंनो बोरमाया आंनो गोख्रै लाबो नङाबा जाजोबगोन आं नोंसोर नङाबा खैफोद दङ आंनो थाबैनो नांगौ बोरमाया खेबथा नोंथां थाबैनो बलिउडनि एक्टरा लिंना लाबो होमबासो थिग जाजोबसिगोन बेफोर गासिबो थाबैनो लिंहर जागोन दे आं थाबैनो लिंहरसै बोरमाया आंनो थाबैनो लाबो नङाबा रावबो गनाय नङा नोंसोरो नै नारखो नोंथां बेवहाय बारा थाजानाय नंला खोमालै नङाबा सेस जों थाबैनो मानसिफोरनो खिथाहैनांसिगोन न' खाथिनि मानसिफोरनो गासिनिबो खिथाहैनांसिगोन नङाबा जानाय नंला औ थां नों मानसिफोरनो खिथाहैथां आं बेखौ दसे नेनोसै औ दे होमबा थाथ' र'
बोरमा नांगौ आंनो आं दाबो जानो लुबैगासिनो दं आं दाबो मोनजायाखै गोख्रै लाबो मा जाबाय थायोब्रा एफा आथुर लिंहरलायनायलाय है जायालै बिसोरजोंबो एफा थाबनो थांलायनाय लिंहरलायनाय हा माथो जामारदोंब्रा मा जामारदोंथाय र' थांगासिनो दं आं नै मोनहैगासिनो नै फान्दा गेरलाया थांगासिनो दं